आफादनि गोथार गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिना 31थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादा 15 आरो 16 नभेम्बर साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 31थि बोसोरसालिया मावरियागाव गामिनि 347 नं मावरियागाव गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजायो। जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरामनि फालिबाय थुनलाइ आफादा मख'नो गोनांदि थांनाय सानखालिनिफ्रायनो जागायनाय बे जथुम्माया बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजायो। फारिया बादियै जागायजेननाय सानखालि फरायसाफोरनि गेजेराव गेलेनाय बादायलायनाय आरो बायदि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिया मावफुंजायो। बेबादिनो दिनैनि जोबथा सानाव फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लं बावनाय बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों जागायो। जोहोलावनि सोरबां सुबुं मुंख्लं बिहुरामनि फालिबाय थुनलाइ आफादा लोगोसेनो सानजौफुनि समाव जोंगा मागायै गेवलां मेल हाबाफारि खुंफुंनाय जायो। गेवलां मेल हाबाफारियावनो क'क्राझार दाइटनि बिबुंगोरा गबिन्द बसुमतारी, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा गबिन्द बर', नायगाव दख'रा एप्सनि आफादगिरि बिशिष्ट बसुमतारीजों लोगोसे ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। बे समाव हाबाफारिखौ खुंफुंनायजोंनो लोब्बा लाखिनानै नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि थामास बसुमतारी आरो नुजाथिनाय आलासि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। दिनैनि दिनानो जाबाय टेक्न'लजिनि मुगा, जायखौ जों डिजिटेल मुगा होननाबो मिथिगौ बा इनफरमेसन टेक्न'लजिनि जौगानायनि मुगा होननानै मिथिगौ। बर' राव थुनलाइखौबो जों जुदि फोथांना लाखिनांगौबा फोजौलांनो नांगौ जायोब्ला बे मुगाजों जों खरे खरे आगान होलांनो जों खामानि मावलांनांगोन आरो बे खामानि मावनायाव जों देरहासार जायोब्लासो ना गुबुन थुनलाइजों गुबुन रावारि थुनलाइफोरजों जोंफोरो स्रेङै गसंनानै थांफानो हागोन। बेनिखायनो आं नुनो मोनदों दि जोंनि बर' साहित्य सभानि बिथिंनिफ्रायबो बे बिथिङाव खामानि मावनो आखायाव लादों आरो आं दहाय आफादावबो बुंदों जे जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय थुनलाइ होननाय मोनसे थुनलाइनि प्लेटफर्म अलरेडि बानायनाय जाबाय। बेनि अनगायैबो दि बिहुं होननाय जों बड' डिक्सनारि अनलाइन डिजिटेलि होनायनि बेबस्था खालामदों आरो लासै लासै जिखिनि नांगौ दानि मुगायाव बेखिनि खामानिखौ जों जुदि टेक्न'लजिकेलि जों मावनो हायोब्ला, गुबैयै जों जुदि अनलाइनाव हगारनो हायोब्ला, दानि गोदान जेनेरेसनफोरा जिहेतु गासैबो अनलाइन बा ससियेल मिडियाजोंनो नांथाबनानै थाबाय थायो, अब्ला बे ससियेल मिडिया बा अनलाइन मिडियायावहा जोंनि राव थुनलाइनि सोमोन्दै गियान बा बाथ्राफोरखौ जों फोरमायनो हायोबा, थुनलाइ सोरजिफोरखौ जों बेयाव होनो हायोब्ला, अब्ला जोंनि राव थुनलाइनि सोमोन्दैबो गोरलैयै सहजै रायजो राजाया जोंनि बर'फोराल' नङा गुबुन रायजो राजाया जायफ्रा थुनलाइ मोजां मोनो, राव सिबिनो मोजां मोनो, बिथांमोना बेखौ इनफरमेसनखौ मोननो हागोन आरो जोंनि बर' राव थुनलाइनिखौबो। बर' थुनलाइ आफादनि 21थि जोनोम सान फालिनायनि जोहै नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादा गावसोरनि 31थि जथुम्मा खुंनाय, बिनि गेजेरजों गेवलां मेल
बे गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदों। बिथांमोननि बे आफादाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला रायजो राजानि मैखोम बाहागो लानाय आरो थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरनि मैखोम दैदेननायनि गेजेरजों जा मोनसे आबहावायाव बे आफादा जादों, बे जथुम्माया जादों बा बे गेवलां मेलखौ खुंफुंदों। थारैनो जोबोद मोनसे गोजोनथाव मोनसे थासारि जादों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ बेबायदिनो बयबो लैहोर लैहोर खुंबोनाया बा फालिबोनाया जोनोम सान माने गोबां जायगायावबो फालिनाय महरै गोबां बोसोरनिफ्राय बेखौ फालिबोगासिनो दङ आरो दिनैनि बे दिनाव बेयावहा मावरिया गावआव नायगाव प्राइमारि बड' साहित्य सभानि खुंफुंनायाबो जोबोद माने साक्सेस जादों होननानै आं साननानै लादों। लाइमोन आरो फरायसाफोराथ' बांसिनै जोंनि इयुननि माने दैदेनगिरि, इयुननि जोंनि माहारिनि दागिरि होननानै आं साननानै लायो। मानो होनब्ला दिनै जों लेखा फरायाव बयबो जौगानायनि गेजेरजों जों जेलानाखि समाज मोनसे दानो आवगायलाङोब्ला लेखा फरा जौगानायल' जानाय नंला दानि मुगायाव, जों टेक्न'लजिकेलि माने जौगानांगोन। बेनिखायनो आं माने जोंनि फरायसाफोरखौ, लाइमोनफोरखौ दानि गोदान माने टेक्न'लजिजों एडप्ट जानानै गावखौ गायसननांगौ। बेयो साख्रि बाख्रिनि बेलायावनो होननानै बुं, जिउ खांनायनि बेलायावनो होन, बा जोंनि राव थुनलाइखौ सिबिनाय बा जौगाहोनायनि खामानियावनो होन, बे खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना टेक्न'लजिकेलि इकुइप जाथारनांगोन गावसोरनि माने नलेजआ बा रोंनाय रानाया। खोब गोजोननाय मोनदों। दिनैनि बे 10 नभेम्बर गोथार बर' सान, थुनलाइनि सान, बेवहाय नायगाव दखलागुदि बर' थुनलाइ आफादजों दिनैनि बे सानखौ फालिफानायनि थाखाय आं खुसि मोनदों, गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय जोङो बाहागो लाफैनानै बे ओनसोलनि रायजो राजा बा उन्दै उन्दै गथ'सा बिसोरजों जोङो माखासे जोंनि दिनैनि बे गोथार साननि सोमोन्दै सावरायलायदों आरो जों बिसोरनो मेसेज मोनसे होलांनांगोन, इयुनाव जाहाथे बिसोरो जोंनि बर' थुनलाइ साना मानि थाखाय माने फालिजाथाव, बेखौ मालानिफ्राय जोङो फालिबोदों आरो बियो बर' राव हारिमु बा बर' समाजाव थांनानै थानायनि हाबा मावनायाव बियो मा रोखोमनि लोब्बा दङ, बेफोरनि सोमोन्दै बाहागो लाफैनानै सावरायलायनायाव बा बिनि सोमोन्दै बिबुंथि लाखिनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो सानसे समाव जोंनि फैबाय थानाय उन्दै उन्दै जायनाखि जोंनि गथ'साफोर दङ, बिसोरबो इयुनाव अरायसम फालिलांबाय थागोन बे गोथार सानखौ। आरो बे गोथार सानखौ जेलानाखि जों फालियो, अब्ला बेवहाय जोङो बर' राव थुनलाइनि सोमोन्दै गोबां बाथ्रा सावरायनाय जायो आरो दा बेफोरबायदि बाथ्रा बा इनफरमेसन बा मेसेजआ बिसोरनि गोसो सिङाव जुदि हाबनानै थायोब्ला बे बर' राव थुनलाइखौ सिबिनायाव बिसोरनि थाखाय खोब मोजां जागोन इयुनाव, बेखौनो नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 33 बोसोरसालिया जथुम्मा आरो बर' थुनलाइ आफादनि थिसनथाइ सान 10 नभेम्बर, बेखौ जों साननैनि हाबाफारि लानानै मैयानिफ्रायनो खुंफुंबोदों। फैयै फैयै जोङो दा गेवलां मेलसिम सफैबायानो। मैया फुंनि समनिफ्रायनो जोङो उन्दै उन्दै हौवासा फरायसुला फरायसुलि गासैखौबो लानानै थुनलाइनि जाहाथे फोथाराव गियान मोनो बा मिथिनो हायो, बिनि सोमोन्दै मोनसे थुनलाइयारि बादायलायनाय जों हाबाफारि लादों। बेनि उनाव जों मैया मोनाबिलिनि समाव मोनसे जोंनि गुदि आफादनि थान्दै मेलबो जथुमनाय जादों, जेरावनाखि जोङो जोंनि नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि जि थार मिटिं एबा बिबान सोलायनाय बे हाबाफारिखौ मैया मावफुंनानै लानो हाबाय। ओमफ्राय दिनै फुंनि समाव जोङो गिबियावनो आफादारि फिरफिलाखौ बिरहोदों, बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै। आरो बर' थुनलाइ आफादखौ गोदोहाय जायफोर बिथांमोना बिबान लानानै रुंसारि जालांबाय एबा बर' थुनलाइ आफादाव खामानि मावनानै जायफोर बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि मुङै जोङो मोनसे बिबार बावनाय हाबाफारि लादों। आरो उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफोरनि जोङो गेलेमु बादायलायनाय आरो भलिबल बादायलायनाय बेखौबो जों मैयानिफ्राय खुंफुंबोदों। आरो जोङो जोंनि बे गेवलां मेलावहाय गाहाय आलासि महरै मोननो हादों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बड' बिफाननि प्रफेसर गबिन्द बर' सार आरो
मेल बेखेवगिरियाल्स महरै जों मोननो हादों क'क्राझार दाइटनिनो बिबुंगोरा मुसे गबिन्द बसुमतारी सार बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। गोदान बिबानगिरि हिसाबै सोरखौ मोननो गोदान बिबानगिरि हिसाबै जोङो मोननो हादों आनन्द बसुमतारी बिथाङा सासे फोरोंगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै सिगाङाव आंनो दंमोन एबारावबो आंखौनो दोनफिननाय जादों। नोंथांमोननि बे नायगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव दरबेसे गामिफोरा गोलैयो आरो रायजो राजाफोरा माबायदि बाहागो लादों हाबाफारियाव? जोंनि नायगाव गुदि बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोंनि ओनसोला खुब फिसा। जोंनि आफादनि सिङाव मोन 13थाल' गामि दङ। बे मोन 13था गामिनि गेजेरावबो माखासे गामिया ओरैबायदि माने जोबोद फिसा गुबुन हारिजों जयै थाफानाय जे महायबा 20 घर महायबा 35 घर बेखिनियानो। ओमफ्राय मोनथाम मोनब्रैल' गामियासो गिदिर फ्राय खावसे गामियानो फिसा। जोंनि नायगाव ओनसोलावहाय बर' सुबुंनि सानखोआबो एसे खम। गासै जोंनि ओनसोलावहाय 700सोथाल' न'खर दङ आरोखि। थेवब्लाबो जोंनि जिखि एसे जोंनि ओनसोलनि रायजो राजा बेफोरखौनो लानानै जों आफादखौ दैदेननांगौ जायो आरो जोङो जथेस्थ' सहाय मोनो। जोंनि हांख्रायनाय बायदिनो रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होयो आरो जों जेब्लानो लेंहरो गासैबो लैहोर लैहोर ओंखारबोनानै जोंखौ मदद खालामफैयो। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।